आयै माला फैगोन न'आव? र' आबा साननै थाबावनि। आयै न'आव फैदोलै नोंहामजोआ आंनो ओंखामखौनो संना होआ गावगायल' हारसिं जाना दोनो। हारसिं संना जायो? औलै आयै गावगायल' हारसिं संना जायो। आं संनासो जानांगौ जाबाय थादों मिथिगौना आयै। आं मानसिया खामानि मावना फैयो मेङो एसेबो बुजिया नोंहामजोआ। आयु मा बायसिमानहाय बेलाय बेलाखाथि आयु आं सानथाराखैमोनलै। र' आबा र' साननै जेन थेन थाथारनाय। आबैया लोमजादों मिथिगौना आबा नङाबा थांगौमोन आङो। गब्लियाबो हारसिं थांनो रोङाना। दे जेखिजाया साननै थानानै फैदो आयै। दे जागोन दे आबा थांगोन। र' दिनैबो जुदि आंखौ बेफोरबायदि खालामोबा आं बिखौ दामारगोनलै। नायबायसो दं र' आं बेखौ। मानसिया खामानि मावना फैनानै मेङो एसेबो बुजिया। आयु बाला सिखाव बिगुमैखौसो नुलायबायहाय। बेनिखायनो बिसिनि लामाथिं फैनोनो बायो आं। दा फैयाबाबो जाया आंहा बार्थडे दङ आंहा लोगोखौ लिंनो थांनो नागिरदों। बच्च'खौ बैनायसो माथोलै अबाव थांनो नागिरदों? आं आंनि लोगो बिलाहिलानाव थांनि र'। बिलाहिलानाव मानो थांनोलै बैनाय? गाबोन बार्थडे दं आंहा। बा मालाय बैनाय नोंसायाथ' जोंफोरखौ थांबाथाय मा जाहोखागोनलै नङाबा नोंनि हापि बार्थडेखौ जानो थांनो हागौमोन। होगोनथ' आरो। बैनाय थ' जोंहानाव फाखोसे हाबैनि नोंबोखौ माथो होना फै। थाङाहाय मा आङो नोंसानाव थांनो फैयाखै आंहा बिलाहिलानावसो थांनो नागिरदों। बा बिगुमैलानावबो फाखासेबो हाबला होमबा? नाङाहाय मा पुचुकुसो माथो। नोंखौ नुनानै न'आवसो बेसेबा थांनो लुबैबायहाय आङो। बे पुचुखौ आंखौ आइया न'आव थांबाथाय बुमारगोन ना मायोहाय। आरे बेसांबार बुंनांगोन नोंखौ बुगोनथ' र' बुनायथ' पादो बिगुर हारा सिफायजोबगोन। नों ओरैनो बांद्राय बुङो सिगियो। नों गावगायानो थांजानो बायो खोना आंखौ न'आव। बाला मा बायसि बुंथारो। आंनि थाखायसो नोङो दाखालि बासिना फैदों मिथिबाय नङाबा नोङो गेब्लेजोबगौमोन गेब्ले। आइया नोंखौ जाब्बायसो जेंना दंखायो नों आरो न'आव थांनो नागिरनो। थैद नोंसोरजों बारा रायज्लायबाय थानो हायालै आंबो अबावबा आंसो साबुत होजागोन। मा बायसि अन्थाइ बिखानि मानसि गोजा नोंसोरो। आरो आइया आंखौ एसेबांथ' हारा बायजालायनाय बुगोन नालै बिगुर जिलायनाय। ओमफ्राय नों ओरैनो बुंदोंलै आं थांगोन सानसेबाबो न'आव। नोङो आंखौ ओरैनो सिगिबायसो दं आं मिथिगौ। औ आं ओरैनोसो सिगिबाय दङ दे थांबानो जाबाय। थादोलै थांसै आङो अबावबा आंहासो साबुत होजागोन। खोबसो बांद्राय देखायग्रा जादों र' नोंबो। आं जेबो बांद्राय देखायाखैहाय बाल। नोंनि थाखाय आंबा बेसेबा रायजाखायो न'आव। सोरबाया सोरजोंबा खारसनना हाबा जादों आंहासो दोखो रायजायो न'आव। मासे गथ'मार बिब'खौनो बोरै खालामथारो। थैबाबो बेफोरबायदि बिनानाव नांलाहाय आंनो। फैगौ जोनोमाव बेफोरबायदि बिनानाव दा हरसै दे आंनो भगबान इसोर। बबे खर'आवबा थांनो नागिरदों। मालायबा बिलाहिलानाव थांनोनो दिनै हापि बार्थडे दङनो मालाय बिनिया। दिनै पुचुकुनि हेपि बार्थडे? नोंलाय दहायलाय मानोथ' खिन्थायासै? आङो हेपि बार्थडे होनना बुंगौमोन ना। नोंहालाय मानोथ' सोङासै अबाव थांनो नागिरदों होननानै सोंनांगौना। नोंखौलाय सोरथो होनबा बखिबाय थानो होनाय। बाला बखिनायसो नुयो नोङो आंखौ। खिथा नों गोबोरखि मोखां। थां ओंखाम उखैसोबाय ओंखाम संहै थां। न'सो। आया नों संमारा होनबा? सङा मा आङो हारसिं संना जागोन। नोंहाबो हारसिं संना जाबानो जाबाय। र'लै दिनै साबुत होथारगोन आंबो नोंखौ। जुदि आंनो दिनै ओंखाम दोनमाराना। दिनै मोनमारबाय दे सनाखौ। समायसोगोन आयं किसमिसनि खोमायाव। खोमाखौनो सुफ्लुङाखै ओजोंबादि। थेवब्लाबो थाथो दे सुफ्लुंबाथाय गाननो हासिगोन। आंहा दाना दोनखाबाय आरो। ओमफ्राय गाबोननिफ्राय नुला आरो आयं किसमिसखौ। आयं गथ'खौ बेसेबा मिस खालामबाय थागोनलै आङो। आब' मोनबाय सना लायनो थांनाया? औ मोनबाय नै नायनाय मोजां नुदोंना सनाखौ? नुदों दे समायसोगोन। बेसेबां थांखो आब'? 3000 लादों। 30? औ 30,000। दे दाथ' नानि फिसाया खोमाबो सुफ्लुंथ'वाखै। आलमारि गद्रेजफोराव मोजाङै दोननो होबानो जाबाय नङाबा गोमाबायगोन देलै। औ मोजाङै सोना दोननांगोनथ' र'। ओमफ्राय मालासो सुफ्लुंगोन खोमाखौलाय? बोसोरसे नङाबा बोसोरनै जाबासो सुफ्लुंगोन होनना बुंदोंलै बिमाया। आयु एसेबां गोबाव। सनायानो माथो बोरायलायलांगोन। बोराया सनाया बोरायाथ' रंबो खारा। थेवब्लाबो मानोथ' दाना दोनखो होनबालाय? बिमाया खोमा सुफ्लुंगोन होनना बुंदोंमोन ना दाखालि ओमफ्राय आरो सुफ्लुङै जालायबाय माथो। दे मोजाङै दोननो होबानो जाबाय।
ओमफ्राय मा गाबोननो थांमारसिगोन आरो बिसोरो बा गुमैया माबायसि थागिनि फिसाखौ बेसेबा गोसोखांखागोनलै आब' हास्रिस्रि मोनलायसिगोन आरो बिसोर थांबाथाय औलै बेखौनोथ' आंबो थांनो होआखैमोन दा मालाय बिफायानो बोरैबा मोनथारोनो बिबो गोसोखांबाय थायोनो फिसाजो नालाय गोसोखांखागोन सनाखौ सिम्पोलनो मोजां नुमारदों न' नुदों दे थांनाय दिनानो दिन्थिहैनो दिन्थिहैनि र' फहा हराखै होमबा दङ थेमा रखम दङ र' सोना दोननांगोन दे मोजाङै दोनहोबानो जाबाय खोमाना लायाबानो जाबाय खोमाया मानो गोमानो दिन्थिहैनि र' थांनाय येल्ल' दिनैबो ओंख्रियावबो संख्रि होना दोनबाय भाजायावबो होना दोनबाय ओमफ्राय आइया दिनैबो ओंखाम गोजा जानांसिगोन दिनैथ' पुरा रागा जोंखांगोन जमुना मोख्रिखौ आइया दिनै रायजागोन गाबोन आरो रायजाबावगोन ओमफ्राय साननैसो थाना होखारजासिगोन आइजों आइयाथ' रागा जोंबा बेसेबा गाज्रिलै असे ससे नायखाया रागा जोंबाथाय जोंखौनोबा खथ' बुखायोमोन सिगाङो मायबाफोर दाय मावबा जोंथ' गैखाला तुत' गया रे मोसौ दोस्लायनो थांनायाव बिदिनो सानफ्रोमबो संख्रि सारना दोनगोन सामुससे सामुसनि नङा पुरा मुथासे ओइ नाफेमा दाबो संख्रि होखायाखै नामा खारलै खार बेनिफ्राय जमुनाया फैबाय दङ जमुनाया फैबायबो थाब थु बेनिफ्राय थु मार साला दिनैबो ओरैबायदि गोबाब संना दोनदों बे जमुनाया मा जामारखो आरो एसे गोबाबबाबो बेलेग ओरैबायदि गोबाब जाग्रा जाबाय मा जामारखो बिनि आखाया दिनैबो ओंखाम गोजासो जानांगौ जाबाय आङो मैयाल'सो एसेबां मोजाङै बुजायबाय आङो एसेबां गोबाब खालामनांला होननानै दिनै आरो गोबाब खालामबावबाय बियो जमुना जों फैलाय मायै जमुना नोंहा मैयानिफ्राय मा जागासिनो हा मानो ओंख्रि भाजाफोरखौ मानो इसिबां गोबाब संग्रा जादोंनो मा दिनैबो गोबाब मोनदों नों आयै औ दिनैबो गोबाब जादों थर' जादोंथ' र' मा दिनै माथो आं संख्रिखौनो नांनाय मोनाखै नोंसोर बोरै गोबाब मोनखो आयै नोंनियालाय सालाया मायबाफोरसो जाबाय नामायहाय गोबाब मोनाखै नोङो ओरैबायदि गोबाब जादों माथो दिनैबो मैयाबो दिनैबो इसोर मा बुंबावनो आङो मा जामारदों नोंहा हा एसे खम होग्रा खालामदो एसेबो आन्दाज गैया नामा नोंहा मैया जाबाय आं जेबो सानाखै दिनै मानो जाबावखो नोंहा नंगौथ' र' मैयाबो ओरैनो गारगारनाय थांदों दिनैबो ओरैनो गारगारनाय थांबायना आयै बोरै जानो हागौ दिनैबो बेफोरबायदि आं संख्रिखौनो एसेल'सो होखादोंमोन मैयाबो बेफोरबायदि बुंदोंमोन नोङो आरो दिनैबो बुंबावबाय मा जामारदों नोंहा दे जेखि जाया दिनैनिफ्राय संबावनांला आरो गोबाब संख्रि नाङि ओंख्रिबाबो एसे बेलेग संख्रि फोननानैबाबो जानो हायो नाथाय ओरैबायदि गोबाब संना दोनो नोङो इसोर जानोनो हाया रोंला नामायोब्रा ओंखाम ओंख्रि संनो जमुना आब' आरो मोनसे बाथ्रा ओंखाम ओंख्रि संबाथाय एसे गोसो होनानै संनांगौलै आयै जमुना आब'आ संनो बायो खोना बेनिखायनो बेफोरबायदि जायो गुमा खफ्रि नोंसोर था मा जामारदों आइ नोंहा हा मानो बेफोरबायदि संबाय दङ नोङो ना लोमजादों नोङो हा मैयानिफ्रायनो मानो गोबाब संग्रा जाबाय थाग्रा जादों आरो एसेल' गोबाब नङा ओरैबायदि गोबाब जेबो जायाखैलै आयै आंनिया आं बेसेबा गोसो होनानैनो संगासिनो मैयानिफ्रायनो मैयाबो बेसेबा गोसो होनानै संदों दिनैबो संख्रिखौनो आङो गोबाब जानो गिनानै दिनैबो एसेल'सो होखादों आं नांनायखौनो मोनाखैमोन नोंसोर बोरै गोबाब मोनबाय थाग्रा जाखो होनबा जों ओरैनो बुंदों आरो नोंनिबा बेफोरबायदि जेबो सानाखै आङो संख्रिया मानो एसेबां गोबाब जाबाय दं बेखौसो सानदों आङो मैयाबो गोबाब जादों दिनैबो मानो बेफोरबायदि जाबाय दङ आयै नों फोथायलै आं संख्रिखौनो एसेल'सो होखादोंमोन संख्रियानो नाङाखैमोन दहायो नोंसोरबा मानो एथ'ग्रा गोबाब मोनबाय थाग्रा जाखो जमुना नों जुदि संख्रिखौ एसेल' होदोंबा बोरै एथ'ग्राब गोबाब जाना थाखो नोङो बुरजा संख्रि होनायखायनोथ' गोबाब जादोंना ओरैनो गोबाब जागोन आरो मोनथिला दे आरो जेखि जाया मैया जाबाय दिनै जाबाय गाबोननिफ्राय खिन्थु बेफोरबायदि गोबाब जानो मोनला दे बेफोरबायदि गोबाब खालामनांला मैयाबो ओरैनो गारगारनाय थांदों दिनैबो ओरैनो गारगारनाय जाबाय आरो सानफ्रोमबो फैनानै ओंखाम गोजा जानांगौ जादों आं जागोन दे आयै गाबोननिफ्राय नों नाय गाबोननिफ्राय आङो गोबाब खालामला
इसेबो गोबाब खालामला। मैयाबोथ' बेफोरबायदि बुंदोंमोन नाथाय दिनैबो मानो गोबाब जाखो एसे गोबाब जाबाबो बेलेगमोन मिथिगौना ओरैबायदि गोबाब जायो इसोर एसे गोबाब जाबानो जानो हाखाया आङो खर'फोरखौ बोरैबा मोनखायो जिखिजाया गाबोननिफ्राय बेफोरबायदि खालामनांला दे जमुना जमुना आब' नोङो मानो बेफोरबायदि गोबाब खालामनो होननानै खालामबाय दंलै? मानो बेफोरबायदि खालामदों नोङो खालामनो होननानै खालामदों नामा इलै? आयौ आंलाय मानो खालामनो होननानै खालामथारदों नोङो जमुना आब'। मानोथ' एसेबां गोबाब बिलाय? ओरैबायदि गोबाब इसे थै नोंसोर मानो एसेबां गोबाब मोनबाय थाग्रा जादों ओंख्रिफोरखौ भाजाफोरखौ हमनोनो हाला। नोङो गोबाब खालामनो होननानै खालामो नालाय गावगायनि खिनिखौ खालामाखोना गावगायनि खिनिखौ खांना दोनो खोना गावगाया। ना बे नंमारगौ खोना ना ओइ जमुना आब' नोङो गावगायनि ओंख्रि भाजाफोरखौ खांना दोनखुमायो न' ओमफ्राय जोंनि खिनिखौ संख्रि बुरजा बुरजा होयो। नोंसोर मानो आंखौ बेफोरबायदि एसेबां गाज्रि सानो हा? आंलाय मानो बेफोरबायदि खालामलाबायनो? आं एसेबांबो फाफि नङालै आंनि गोसोआ एथ'ग्राबो गाज्रि नङा। गाज्रि नंगौना नङा दा सोर मिथिगौ देनाय नोंनि गोसो नोंसो मिथिगौ आरो जिखिजाया एबारनिफ्राय बेफोरबायदि गोबाब खालामनांला मिथिगौ ना? आइया एसेबां खस्थ' खालामनानै फैयो ओंखाम गोजा जानांगौ जायो सानफ्रोमबो। दा जोंफोर जेनथेन संख्रि गोबाब जानो हानायखायसो जानो हाबाय। आइया हायाना जोंफोरबो जाजोबनोनो हायाखै दिनैबो मिथिगौ ना गारगारनासो थांदों लसनो। मा सानो मा मायो हा मा खालामो मा खालामाथाय दिनैफ्राय बेफोरबायदि खालामनांला दै। आंखौ एसेबां गाज्रि सानमारो बिसोरो नङा मा सानमारदों माने संख्रिया एसेबां गोबाब जाग्रा जादों। आइया आंखौ बेसेबा रागा जोंबाय रागा जोङा मा जानो दिनै मानो एसेबां गोबाब जाग्रा जाखो आंनि ओंख्रिफोरा ओमफ्राय जेनेबा आं मानो गोबाब मोनला